दान्दिसे समनि थाखाय मोनसे सिमां रनसायनायसाय दि मोनसे फिसा गामियाव सानफ्रोमबो मोनसे सोंलुनि बिसय सावरायलायबाय थायो आरो बिसोरो मोगा मोगि जायो। बे सोंलुआनो जाबाय इसोरा बहा दं आरो बबे इसोरा सैथो। सोरबाया बुंनो हमबाय इसोरा दंफां लाइफां आरो दै सायाव थायो होननानै। माखासेफोरा सोरबा बुंनो हमबाय इसोरा जोंनि बानायनाय मुसुखायाव थायो। सोरबाया बुंनो हमबाय अह लोगोफोर बे नङा, नोंसोर जेखौ बुंदों बे नङा, इसोरा जोंनि गोसोआव थायो बबेबा बाहेराव नङा। आरो सोरबाया बुंनो हमबाय इसोर मुंनि जेबो बेबायदि बेसाद एबा बेबायदि जेबोआनो गैया बेबायदि होननानै। बेबायदि सावरायलायबाय थानायावनो हरखाबैनो सासे उन्दै गथ'आ बेबायदि मोनसे सोंलु खालामनानै होबाय गेजेराव, जुदि एसेबां गोबां इसोरफोर दङब्ला अब्लालाय सैथोआ सोर सासेया? अनजाग्रा नायगिरिफोर, दिनैनि स्ट'रिया बेनिफ्रायनो जागायजेनगोन। भारतनि साहा सानजा मोनसे फिसा गामि दङमोन। गुबुन गुबुन धोरोम आरो गुबुन गुबुन नेम खान्थिजों थांनानै थानाय सुबुंफोरा बेयाव दङमोन। गासैबो गावबागाव गोसो बायदियै नेम खान्थि बायदियै इसोरखौ नायगिरदोंमोन। आबादारिया जेब्ला फोथाराव हाल एवो जोमै फारसे नायखोदावनानै बुंदोंमोन, सानानो इसोर, सान गैयाब्ला जोंनि आबादा बोरै मोजां जानो, बेबायदि होननानै आबादारिया बुंनायसै। सासे बुरै आइजोआ दैसानि खाथियाव थांदों आरो फुजा खालामनानै बेबायदि बुंदों, दैसायानो देबि, जुदि दैसाया बोहैयाब्ला जोंहा जिउ गैया, बेबायदि होननानै बुरै आइजोआ बुंबाय। गामिनि सासे कुमारा गावनि बानायनाय मुसुखानि सिगाङाव बाथि मोनसे सावनानै बेबायदि बुंबाय, बेनो जोंनि देबता, बेनो जोंखौ रैखा खालामगोन, बेबायदि होननानै बुंनायसै। आरो माखासे गोरों गोरा फरायनाय सेंग्रा सिख्लाफोरा बेबायदि बुं, इसोर बुंनाय बेबायदि जेबो बेसाद गैया, बिगियानानो गासैबो, मानसियानो इसोर, बेबायदि होननानै गोरों गोरा सुबुंफोरा बुंबाय। बेबायदिनो गामिनि सुबुंफ्रा सानफ्रोमबो गावबा गावनि फोथायनायखौ लानानै नांज्लायबाय थायोमोन। नाथाय सासे उन्दै हौवासा गथ' आरबनि थाखाय बेयो गासैबो मोनसे गोनो गोथोमोन। सानसेखालि गामिनि बयबो मोनसे फिल्डआव खौसे जादोंमोन। बयबो बैयाव गावबा गावनि साननायखौ बुंदोंमोन। अब्लानो 10 बोसोर बैसोनि आरबा सिरियै गसंनानै बुंनायसै, जुदि थारैनो इसोर दंमारोब्ला अब्ला मानो एसेबां गोबां दं? सैथोआ सोर सासेया? आरो जोङो माबायदि मोनथिनो हागौ जे बबे सासेया गोथां इसोर होननानै? गथ'नि बेबायदि सोंनायखौ खोनानानै बयबो सिरि सिरि थाबाय, मानोना रावनियावबो बेनि फिननाय गैयामोन। बे एखे सोंनायखौनो दिनैनिफ्राय लानानै रोजा रोजा बोसोर सिगाङाव एथेन्सआव सोंदोंमोन। बाइबेला बुङोदि जेब्ला थोनहरजानाय पौलआ एथेन्सआव सहैदोंमोन, पौलआ बैयाव थांनानै नुहैबायदि मोनफ्रोमबो जायगाफोराव आलादा आलादा देबता आरो देबीफोरनि मुसुखाफोर दङमोन। सुबुंफोरा जेरावनो मेरावनो इसोरखौ नायगिरबायदोंमोन आरो बिसोरो मोनसे बेदिबो बानायदोंमोन जायनि सायाव लिरनाय दंमोन, मिथि मोनै इसोरनि थाखाय, बेबायदि होननानै। मानोना बिसोरहा गिनाय दङमोन, जों जेन सोरबा देबताखौ खुलुमनायाव बावनानै दा थांथों, बे गिनाया बिसोरनियाव दङमोन। आरो बै गासैखौबो नुनानै पौलआ बिसोरखौ बुंदोंमोन, आं नोंसोरनो बै इसोरखौनो खोन्थागोन जायखौ नोंसोर मोनथिया। आं बै इसोरखौनो बुंगोन जायहा नख्रां आरो बे बुहुमखौ दादों। बिखौनो बुंगोन जायहा जोंनो जिउ होदों आरो बियो बेखौनो हास्थायो जों जेन बिखौ मिथिथों। बियो मुसुखायाव थाया, बियो सना रुफा अन्थायाव थाया, नाथायब्ला बियो जोंजों गोबां खाथियावनो दं। बिनि बोलोजोंनो जोङो खामिनानै दं आरो थाबायबायदों आरो थांनानै दं। बे गासै जाथायखौ बाइबेलनि थोनहरजानाय 17 बालाब 22 निफ्राय 28 सिरिनि गेजेराव जोङो मोनगोन। आरबनि गामिनि सुबुंफोरानो जाथों एबा एथेन्सनियानो जाथों, बिसोरनि नायगिरनाया मोनसे रोखोमानो। मानसि माहारिया गोदोनिफ्रायनो इसोरखौ नायगिरबोगासिनो दङ। माखासे मानसिफोरा मिथिंगाखौनो इसोर होननानै साननानै लाबाय। माखासे मानसिफोरा मानसिया बानायनाय समायना समायना मुसुखाफोरखौनो इसोर होननानै साननानै लाबाय। माखासेफोरा गावखौनो इसोर होननानै बुंनानै लाबाय एबा मानसियानो इसोर होनबाय। आरो सोरबाया बुंबाय इसोर होननाय जेबोआनो गैया होननानै। नाथाय गुबै जेंनाया बेसोदि मानसि माहारिया गावनि बुजिनाय बादियै इसोरखौ महर होनो हमो, जेराव बाइबेला बुंदों रमारि 1 बालाब 22 निफ्राय 23 सिरि, बिसोरो गावसोरखौ गियानि बुंनानै लाब्लाबो बिसोरो गियान गैजारोङिफोरसो। बिसोरो थैरोङि इसोरखौ सिबिया लाबानो थैग्रा मानसि, दावसेन, जुनार आरो मानबायग्रा जिरादफोरनि महरै दानाय मुर्तिफोरखौसो खुलुमो। आरबा बैफोर बाथ्राफोरखौ खोनानानै गोसोआव गोबां सानबाय आरो मोनानि समाव गावनि बिफाजों रायज्लायबाय, आफा, जुदि थारैनो सोरबा गोथां इसोर दङब्ला
अब्ला जोङो बिखौ मोनथिनांगौ बियो जानो हाथावगौना इसोरा गावनो जोंनो बुंथों जे बियो सोर आरबा बेबायदि होननानै बिफाखौ बुंनायसै। बिनि बिफाया सिरि थाबाय मानोना बिनियाव बेनि फिननाय गैयामोन। नाथाय बिनि उननि सानाव बै गामियाव सासे दावबायारि फैदोंमोन। बिनि आखायाव मोनसे लेखा दङमोन आरो बे लेखायानो जादोंमोन बाइबेल। दावबायारिया गामिनि बयखौबो मोनसे जायगायाव खौसेयै बुथुमनानै बाइबेलनिफ्राय माखासे बोसोनफोरखौ फरायनानै खोनासंहोनो हमबाय। बियो बुंबाय, रायजो राजाफोर खोनासं, हुदा बिजाब 6:4 सिरियाव एरैहाय लिरनाय दं, अ इजराइलफोर गोसोखांदो, बे फोरबोआल' जोंनि इसोर। आरोबाव जेसाया 45:5 सिरिखौ फरायबाय, फोरबोआ आंनो, गुबुन रावबो गैया, आंनि बाहेरे रावबो इसोर गैया। नोङो आंखौ सिनायाखैब्लाबो आङो नोंनि जानजिखौ खास'गोन। नाय, बुहुमाव मानसिफोरा आलादा आलादा जायगाफोरखौ नागिरो, नाथाय सैथोआ बेनोदि गोथां इसोरा सासेयानोल'। बै दावबायारिया फोरोंबायदि मिथिंगाया समायना, नाथाय मिथिंगायानो इसोर नङा। मुसुखाफोरा नुनायाव गोबां समायना, नाथाय रायज्लायनो हाया, खोनासंनो हाया, बासायनो हाया। मानसिफोरा महान जाबाय, नाथाय मानसिफोरा गावनो थैलाङो। अब्ला बेफोरो माबायदि इसोर जानो हागौ? आरोबाव दावबायारिया बयखौबो नायनानै बुंनायसै, जायहा जोंखौ सोरजिदों एबा दादों बिसो सैथो इसोर, जायानो नख्रां आरो बुहुमखौ सोरजिदों। आरो बियो सुबुं माहारिनो गावखौ दिन्थिबाय, गावनि राव आरो सोदोबनि गेजेरजों आरो जिसु ख्रिस्टनि गेजेरजों। बेबायदिनो गामियाव फैनाय बै दावबायारिया बाइबेलनिफ्राय आरोबाव गोबां बाथ्राफोरखौ फोरोंनायसै। गामिनि बयबो अरनि सोरगिदिं जिरायना दङमोन। बिसोरनि मेगनफोराव सोलोंनो हास्थायनायखौ नुनो मोनदोंमोन। दावबायारिया फिन बुंफिनबावबाय, आङो नोंथांमोननो बै इसोरनि बिसय मोनथिहोनो हास्थायदों, जायहा गोथां, जायानो बयनिबो सोरजिगिरि आरो जों बयनिबो खाथियाव दङ। बै दावबायारिया फिन बाइबेल बेखेवनानै फरायबावदों हुदा बिजाब 6:4 सिरिखौ, अ इजराइलफोर गोसोखांदो, फोरबोआल' जोंनि इसोर। जेसायानि 45:5 सिरि, फोरबोआ आंनो, गुबुन रावबो गैया, आंनि बाहेरे रावबो इसोर गैया। आरोबाव बियो फरायबावबाय 1 करन्थियारि 8:4 सिरि, संसाराव मुर्तिया जेबो नङा आरो सासेल' इसोरनि अनगायै गुबुन इसोर गैबावलिया। आरोबाव दावबायारिया जहननि 14:6 सिरिखौ फरायनायसै, आंनो लामा, नंगौ आरो गोथाङा, आंजों नङाब्ला रावबो आफानियाव सहैया। बे गासैखौ फरायखांनायनि उनाव बुंखांनायनि उनाव दावबायारिया मोनसे दंफां बिलाइखौ खननायसै आरो बयनोबो बे बिलाइखौ दिन्थिनायसै। नाय रायजो राजाफोर, बे बिलाइआ बेसे समायना, बेयाव जिउ दं, बेयाव समायना गाब दं। नाथाय मा बियो गाव हारसिंनो जादोंना? नङा, बेयो हारसिं जानो हायाखै, बेखौ दाग्रा दङ एबा बेखौ सोरजिग्रा दङ। जेरैहाय सावगारिखौ नायनानै सावगारि बानायग्रा दं होननानै जोङो मोनथियो, बेबायदिनो मिथिंगाखौ नायनानै मिथिंगाखौ दाग्रा दङ होननानै जोङो मोनथियो। नाथाय मिथिंगाया गावनो इसोर नङा, नाथाय बे मिथिंगाफोरा बै गोथां इसोरखौसो साखि होयो, जायानो बेफोर गासैखौबो दादों, बिखौ। बेनिखायनो गितफोरनि 19 नम्बरनि 1 सिरिया ओरैहाय बुङो, नख्राङा बेसे रोखायै इसोरनि महिमाखौ दिन्थियो, बियो बेसे थालायै बिनि मावनायखौ नुजाहोयो। बिनि उनाव दावबायारिया कुमारफोरखौ बुंनायसै, फंबाय, नोंनि मुसुखा महर होनायफोरा गोबां समायना, नाथाय नों साननानै नाय, बे अन्थाइफोरखौ नों नायगिरदों आरो बेखौ नोङो न'आव लानानै फैदों आरो बेखौ नोङो समायना महर होदों। मा बे मुसुखाया नोंनो जिउ होनो हागौना? मा बियो नोंनि दुखुनि समाव नोंजों गाबफानो हागोन ना? मा बियो नोंनि गाबज्रिनायखौ खोनासंनो हागोन ना? दावबायारिया फरायबावनायसै जेसाया 44:9 सिरिखौ, खुन्दायनानै मुर्ति बानायग्राफ्रा बयबो जेबो नङा, बिसोरनि अनजाग्रा फुथलाफ्रा जेबो लाब होनाय नङा। बे दावबायारिया गामिनि बयनिबो सिगाङाव इसोरखौ बेबायदियै सिनायथि होनायसै। आरबा बै समाव गुरै रावै बुंनायसै, अब्लाथ' मुसुखाफोरा मानसिजोंसो बानायजानाय, नाथाय सैथो इसोरा मानसिखौ दादों। आरबा बेबायदि होननानै बुंनायसै। गामिनि माखासे गोरों गोरा सुबुंफोरा बुंनायसै, जुदि मानसिफोरा अखाफोरसिम थांनो हाबायब्ला, बिगियाना गासैखौबो नायगिरनो हाबायब्ला, अब्ला मानसियानो इसोर नङा नामा? बेबायदि होननानै माखासे गियानि सुबुंफोरा बुंबाय। दावबायारिया बिथांमोननि सोंनायनि फिननायखौ मिनिस्लुनानै बुंनायसै, नंगौ, मानसिफ्रा गियानि जाबाय, नाथाय मानसिया थैयो, बेराम जायो, गोरोन्थिबो खालामो, नाथाय सैथो इसोरा माब्लाबाबो थैया, बियो अरायनि गोगो आरो थाग्रा। दावबायारिया फिन बाइबेल बेखेवनानै फरायनायसै गितफोरनि 90 नम्बरनि 2 सिरिखौ, हाजोफोर उजिनायनि सिगां, बुहुमनि आरो संसारनि महर जानायनि सिगां, औ मुंबो उजिया सायावनिफ्राय अनजिमा गैयि जासे नोङो इसोर। फिन दावबायारिया गोथौ रस गोनां बाथ्रा बुंबावनायसै, इसोरा केबल सोरगो रायजोआवल' जिरायनानै थाबाय थायासै, बियो मानसि माहारिखौ अनबाय, बियो गावनो जिसु महरै बुहुमाव फैबाय। जों जेन खालि गोथां इसोरखौ सिनाय मोनोल' बे नङा, नाथाय जों जेन बिखौ मोन्दांथि मोननो हायो। बेनि थाखाय इसोरा बुहुमाव मानसि महरै फैबाय, जिसु जाफैबाय।
बेबायदि होननानै दावबायारिया गामियाव बाथ्राखौ बुंनायसै आरो बियो जहननि 7:14 सिरिखौ फरायबाय। बाथ्राया मानसि महरै सारि जाबाय आरो बियो दया आरो नंगौजों सुफुंजानानै जोंनि गेजेराव खामिबाय। जिसु ख्रिस्ट'आ मेगन नुयैखौ नुहोबाय, बेरामिफोरखौ सोखानानै होबाय, पापफोरखौ निमाहा होबाय आरो थैनायखौबो फोथांबाय। मानोना जिसु ख्रिस्ट'आनो गोथां इसोरनि महर। गामिनि मानसिफ्रा दावबायारिनि बेफोर गासै बाथ्राफोरखौ खोनानानै सोमोनांबाय। बै बुरै आइजोआ बुंनायसै, आङो अराय सम दैसा दैमाफोरखौनो फुजा खालामबोबाय थादों, नाथाय आङो दायो बुजिबायदि बै दैसा दैमाफोराबो बिनिनो सोरजिनाय। सैथो इसोरा बेनिख्रुइबो देरसिन। बेनि उनाव आबादारिया बुंबाय, आङो सानखौनो इसोर होननानै फोथायोमोन, नाथाय आं दायो बुजिबायदि एबा मोनथिबायदि सानखौ सोरजिग्रा बै सोरजिगिरियासो गोथां इसोर होननानै आं बुजिबाय। मुसुखाखौ महर होग्रा कुमारा गाबनानै बुंबाय, आङो अन्थाइफोरखौ देबता बानायदोंमोन। आङो दायो मोनथिबायदि सैथो इसोरा अन्थाइफोराव थाया, बियो गोथां, बियो जोंजों रायज्लायो। बेबायदि होननानै कुमाराबो बुंबाय आरो 10 बोसोर बैसोनि आरबा गसंनानै बुंनायसै, अब्ला आं दिनै मोनथिबायदि इसोरा सासेल' दं, जायानो गासैखौबो दादों बिनो इसोर, जायानो जोंनो जिउ होदों बिनो इसोर, आरो बिनो हास्थायोदि जों जेन बिखौ जिसु होननानै सिनाय मोनो। दावबायारिया बुंनायसै, नों सैथोखौनो बुंदों, बिनो गोथां इसोर, आरो थारैनो नों बिखौ सिनायोब्ला अब्ला नोंनि जिउआ सोलायगोन। दावबायारिया बेबायदि होननानै बुंनायसै। अनजाग्रा नायगिरिफोर, बे सल'आ खालि आरबनि गामिनि सल' नङा, बे जोंनिबो मोनसे काहिनी। जानो हागौ नोंथाङाबो माब्लाबा सानदों इसोरा बहा दं होननानै, सोर सासे इसोरा सैथो होननानै। जानो हागौ नोंथाङाबो इसोरखौ मिथिंगायाव, मुसुखायाव, दर्शनाव एबा गावनि गोहो बोलोआव इसोरखौ नायगिरगासिनो दं जानो हागौ। नाथाय दिनै बाइबेला जोंनो रोखा बुङो, गोथां इसोरा सासेल' दं आरो बि सासेल' इसोरानो जोंजों जिसु महरै नुजादों। अब्ला मा दिनै नोंथाङा बै गोथां इसोरखौ मोनथिनो हास्थायोना? मा नोंथाङा नोंथांनि जिउआव गुबै सान्थि एबा गोजोननाय, सैथो अननाय आरो जोबनो गैयै जिउखौ मोननो हास्थायो नामा? अनजाग्रा नायगिरिफोर, गोसोआव लागोन, सेथि बाथ्रा, इसोरा मुसुखायाव थाया। नैथि, मिथिंगाया इसोर नङा। थामथि, इसोरनि बाथ्राया केवल साननायल' बाथ्रा नङा। ब्रैथि, इसोरा गोथां। बाथि, दिनै बियो नोंथांखौ लिंगासिनो दङ। नुजाहोजानाय 3:20 सिरि, खोनासं, आङो दरखंआव गसंनानै दरखौ सौवो। सोरबाया आंनि रावखौ खोनानानै दरखौ खेवब्ला आङो बिनि न'आव हाबनानै बिजों जाफागोन आरो बिबो आंजों जाफागोन। अनजाग्रा नायगिरिफोर, बे सल'नि गेजेरजों जोङो बेखौनो सोलोंनो हादोंदि सेथि बाथ्रा बेनो जाबाय, मानसिफ्रा गुबुन गुबुन जायगायाव इसोरखौ नागिरबाय। नैथि, बाइबेला जोंखौ बुङोदि इसोरा सासेल'। थामथि, बियो गोथां इसोर, जाय जोंखौ सोरजिदों आरो जोंखौ मिथिनो लुबैयो। ब्रैथि, इसोरा जिसु महरै बुहुमाव फैबाय आरो बासायनायखौ बयनोबो होबाय। अनजाग्रा नायगिरिफोर, बेफोर गासै बाथ्राफोरखौनो जोङो बे सल'नि गेजेरजों सोलोंनो हादों आरो लोगोसेयैनो खावलायनो हास्थायदों, सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो मोनसे लाइक होदो आरो शेयार खालामदो आरो नोंथाङा मा सोलोंनो हाखो कमेन्टआव लिरनानै बयनोबो मोनथिहोदो। थेंक इउ।